বিটিআর সরকার পৰা সান্থাল জনগোষ্ঠীতে এসটি হওয়ার ক্ষেত্রে আমার একো বাধা নাই। बे सेम बाथ्राखौनो जुदि बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिथांमोना बुंनांगौब्ला रायजो राजा नोंथांमोन दाहालागै ससियेल मिडियायाव फुरा माने इउपिपिएल दोलोनि मानसिया माने गोदौ लोंहोसिगौ माने ओरैबायदि जावसिगौ माने फुरा जावसिगौ आरो बिथांमोना नंबाबो नङाबाबो माने एसटि होनो नागिरबाय गुबुनफोरनो होननानै। दा दिनै गबिन्द चन्द्र बिथाङा दि एसटि होनायाव जेबो अबजेक्सन गैया होननानै बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों रोखा रोखायैनो। दा बै बाथ्राखौनो जेब्ला मानाव गेदेर महिलारि सार बिथाङा बुंदोंमोन दा इउपिपिएलनि मानसिफ्रा एबा एबसुनि मानसिफ्रा गोबां माने गाज्रि रावफोरजों महिलारि सारखौ एबा बिपिएफ दोलोखौ बिथांमोना सोंखारिदों। नाथाय जेब्ला गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा बै एसटि होनायाव जेबो अबजेक्सन गैया होनोब्ला बिथांमोना बबे खनायाव हाबनानै थायो। दा लाजिनांगौ बिथांमोना। মই শুভেচ্ছা জনাইছো, ডাঙৰ শুভেচ্ছা জনাইছো আগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰ, কিন্তু শপত গ্ৰহণ কৰিব নোৱাৰিলে যাতে কান্দি কান্দি ঘৰত শুই নাথাকে মই এইটোৱে অনুৰোধ কৰিছো। भिडिअ'आ जाहैबाय इलेक्शननि सिगां ओरैबायदि कनफिडेन्सजों बिथां प्रमद बन्दु बिथाङा बुंदोंमोन नङा होमब्ला माने जेनेबा माने गाव देरहाखाबायसो आरो बेफोरबायदि बुंनानै गोबां माने थिफुयोमोन आरो बिथाङा माने मा होनो बांद्राय थिफुयोब्ला माने गुब्रुयो होननायनि नङा होमबा रायजो राजाफोर। दा थिग बिदिनो सानदो माने मा होनो मटर टायारफोरखौ जुदि बांद्राय पाम्प होयोब्ला माने बेरफुयो। दा थिग बिदिनो दिनै प्रमद बन्दु बिथाङा ओरैबायदि थिफुबाय लास्ट पर्यन्त बिथाङा माने अभार माने थिफुनायजोंनो दिनै गुब्रुनानै दिनै खारनो हायै बायदि अबस्थाया जादों। दा आरो मोनसे भिडिअ नायदोलाय लोगोफोर। खौसेथिखौ जों बयबो लुबैयो, खौसेथिखौ रावबो लुबैयै गैया। बर' माहारियाव खौसेथिनि थाखाय मालाबा दुलाराय बर' फरायसा आफाद, मालाबा बर' थुनलाइ आफाद, मालाबा माहारि आफाद जयै बाहागो लाबोदों, नाजाबोदों। आरो बे जाहैबाय जेब्लानाखि बिथाङा इलेक्सनाव जेनो अब्ला बिथांनि महराव जों मा नुखो बिराद माने ओरैबायदि सिन्था भाबनाजों बुंफबनाय मोनसे माने बिथांनि जिउआव मोनसे गोसोम माने जोमैया साग्लोबफैनाय बायदि मोनसे माने सिनारिखौ नुलायबाय आरो रायजोफोर। दा बिदिनो लोगोफोर बांद्राय थिफुयोब्ला माने बेरफुयो, बांद्राय दुगा जायोब्ला माने गावनो हाखराव गोग्लैयो होननाय मोनसे बाथ्रा दं आरो। दा थिग बिदिनो बिराद दुगाबाय जेब्लानाखि इलेक्शननि सिगां आरो जेब्लानाखि इलेक्शननि उनाव बिथाङा जुदि रिजाल्ट मोनो अब्ला माने एकदम गैला आरो सेस गांलाब रायजो राजाफोर। प्रमद सारा आंनो 5 लाख होगोन, साख्रि होगोन, गथ' सानैखौ थैजासे नायनायनि थैजासे होगोन आं बेनो होनदोंमोन, गैया जेबो होआसै। बे जाहैबाय झारबारि ओनसोलनि गियानपुर गामिनि मोनसे काहानि आरो बियो। थांनाय समाव जेब्लानाखि हेमन्त नार्जारि बिथाङा हाग्रायाव गन थुख्रासे लायनो थांदोंमोन अब्ला माने फेरेंगानि मानसिफ्रा माने अना खाना बेखौ माने खर'आव गावनानै मेलेम गहोलायनाय मोनसे माने जाथाय जानानै थांदों आरो। दा बे जाथाय जानानै थांबाय थिगानो दं, नाथाय बिथांमोना दि बै न'खरखौ नायनांगौनि आरो थाखाजों एबा माबा मोनसे सुबिदा होनानै मदद खालामनांगौनि बिथांमोना बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय फाइनालि दिनैसिम बिथांमोना माने नायखबर नायदबर आरो खुनु दिनै बिथांमोना हेफाजाब होआखै। साख्रि बाख्रि होनो बुंदोंमोन बिथांमोना, साख्रिबो होनो हायाखै। दा दिनै बिथांमोनखौ बुङोब्ला बिथांमोना बांद्राय बुंदों साननानै दुखु मोनो। नाथाय बिथांमोना दिनै 5 बोसोर सरखार सालायबाय। दिनै 5 बोसोर सरखार सालायनायाव 5 बोसोर रायजो राजाफोरखौनो दिनै थगायबोजोब्बाय। दा दिनै बिनि थाखायनो बिथांमोना एकदम ओरैबायदि माने जोबनो गैयै लासिं सिं भाबै माने जेननो गोनां जादों। दा दिनै बै न'खरखौ दिनै हेफाजाब होनो थाखाय रावबो मदद गैयै बायदि मोनसे थासारिजों बिथांमोना जुजिनांदों। दा बेयावनो दिनै मानगोनां दावराव देख्रेब नार्जारि सार बिथाङा माने एसेब्लाबो माने बिथांमोननो माखासे गाननाय जोमनाय जानायनि थाखाय आरो एसे रां होनानै मदद होनो थाखाय बिथाङा बै न'खराव थांदों आरो मा बुंदों नोंथांमोना बिथांनिफ्रायनो खोनासंनानै लाबानो जाबाय लोगोफोर। थेंक इउ।
आं बे गियानपुर गामियाव दिनै बे हेमन्त नार्जारिनि रुंसारि हेमन्त नार्जारिनि बिसि अनजुलि नार्जारि दा बे न'खराव फैनाय जाबाय बे फिसाजो जोंहा नैबे माइदां नार्जारि ओमफ्राय फिसाजोआ सासेया हिरा नार्जारि दा दाखालिबो खेबसे फैबाय आङो दा जोंनिफ्राय माबा मोनसे एसेबाबो अनसुंथाइ होनो हायो नामा बेखौ लानो जों फैनाय जादों दा गोजां बोथोर फैबाय जि जोम गैया आं दाखालिबो खबर लाखादों दख'नाबो गैयानो जेबो गैया ओंखायनो आङो न'नि मानसि होफैलाबाय ओरैनो न'नि मानसि फैयो औ ओरैनो गोजाम गोफोन होफैनायखौनो गाननानै थायो आं दा बायनो राहा गैला आं जेबो दा ओंखायनो आं कम्बल गांसे एसे माबानानै गोजां बोथोराव माबानो थाखाय कम्बल लाबोनाय जाबाय आरो गानग्रा दख'नाबो ओमफ्राय फिसानो गस्ला गस्ला बेबो बेखिनि ओमफ्राय एसे रां एसे अनसुंथाइ जों नुखाबाय बेहा जेबो गैया दा गैया सार ओरैबायदि माने सर्बहारा जाबाय बेखौ बयबो मिथिखानाय जाबाय दा नायनानै मिथिखायो बे फिसा सानैखौ बेंनांगौआ सासे बिमा रानिनि थाखाय एथ' सम्भब नङा बे गावखौसो नायनो ना फिसाफोरखौ नायनो दा फिसाफ्रा लेखा फरायनांगौ आरो बिसोरनि जानाय लोंनाय बुथुमनो ना नों मा खालामनो फैसा थाखा गरसेबो गैया दा होमबाबो आं मोनजाला बेफोर गिदिर माने स्ट्रागोल बे मानसिनि जिबननि थांना थानाय मोनसे संग्राम बेयो दा बेफोराव जों जुदि सहाय होलायलायाबा अननाय जागोन आरो जों नुखाथारबाय मिथिखाबाय बिनि फिसायखौ अनाखाना 17 सेप्तेम्बर 2023आव साधारन मोनसे फिसा एखेबारे IOI नि न' लुनो होननानै साइकेल लाबोनाय माने दंफां थुख्रासेनि थाखाय गावथारदों आरो बे गावथारदों फरेस्टनि एनजिअ गावथारदों इलिगेल एखेबारे ओरैबायदि अननाय जघन्य खामानि बेयो एखेबारे नों एनजिअआ बोरै बे फरेस्टनि राइफलखौ लानानै बोरै गावथारनो होनलाय एथ' अननाय बेखि जों सिरि थानो हायो आरो रायजोफ्रा बोरै सिरि थादों होनलाय बेखौलाय जोंनि आफादफ्रा बर'नि आफादफ्रा बहा थैनो हादों होनलाय मानो सिरि थादों गिदिर कुइसना बेसो दा नङैनि मानसिखौ गावथारगोन दाय होनानै नङै मानसिखौ बुथारगोन अब्ला बे समाजा बोरै मोजां जागोन होनलाय आरो बेयाव जों जुदि रावबो सहाय जुदि होनो हायाब्ला नायनो हायाब्ला अनसुंथाइ रावबो होआब्ला बे समाजा मा जागोन समाजा गाज्रि जागोन बिसिंखल जागोन ओंखायनो जोङो गाज्रिया गाज्रि थागोन सोरबा गाज्रि मावबाय थेवबो जोंथ' मोजां मानसि दंना दा जों मोजां मानसिफ्रा एसेबाबो जों नोजोर अनलायनांगोन जाहाथे जों बिसोरखौ माने अनग्रा मानसि दं बेबायदि मोनसे अनुभब जों जाहाथे बिसोरनि गोसोआव लाबोनो हायो माने जोंखौ जे अननाय खालामबाय जोंखौ अनग्रा रावबो गैला समाजाव जाथियाव रावबो गैला बेबायदि भाबा जोंनि गोरिब गुन्द्राफोरनाव माने बे खैफोदाव गोलैनाय मानसिफोरनियाव बे फैनो नाङा जोंखौ अनग्रा मेरला दं जाथियाव बयबो अनलायलायो बयबो सहाय होयो बिदि मोनसे जोंनि गेजेराव माबाया फैनांगौ आरो जों बेखौनो लाबोनांगौ होमब्लासो समाजा जौगागोन होमब्लासो दावगागोन नों बिदि नङाब्ला गावथारबाय बुथारबाय रावबो खबर गैला जोब्बाय आरोखि दाथ' आं दुखु मोनदों मा बे हेमन्तखौ जेब्ला गावथारो बे समाव बिसोरखौ ओरैबायदि माने इस्टाब्लिस खालामना दोनदोंमोन बे थंबा सिखावसो ओरैबायदि थंबा सिखाव मानसि गावथारदों बेखौ गावथारदों बेबायदि खिन्थु गावथारनाय जे बिराद अननाय जादों फरेस्टनि माने राइफलनि गावथारदों बे जे इलिगेल बेखौ जे एरेस्ट खालामनांगौ हमनांगौ बेयाव गैया बेयाव दोनखोमानाय एखेबारे आरो बेखौ जोंनि फरायसा आफादनि जायनाखि नेताफोर बिसोरनो दोनखोमादों दिनै आं बे सैथो बाथ्राखौ बुंनांगोन आरोखि बिसोर जुदि गोख्रों जानायमोनब्ला सोरमोन बेलाय एथ' इलिगेल राइफल लालायनाय गावथारनाया दोनखोमानो नागिरनाय एखेबारे बे थंफा सिखाव होननानै इस्टाब्लिस खालामनांनाय बिराद अननाय आरोखि दा जों दिनै बुंनो नागिरदों जे बिसोर थंफा सिखाव नङा आरो रायजोफ्रा खुनु दिन बिसास खालामनाङा हेमन्तआ थंफा सिखाव नङामोन रायजोफोराबो बयबो बुजिनांगोन आरोखि थंफा सिखाव नङा साधारन न' गंसे लुनो थाखाय बे माबा लायदों बेल' आरो जोंहा बेल' नङा नैबे गामियावनो जोंसारफा नै जोंसारफा अना खाना फिसाला सासे गावथारजाबाय बेहाबो आरो बिनि लोगो जनक कुमार ब्रह्म बेबो गावथारजाबाय दा बिसोरखौ ओरैबायदि माने इस्टाब्लिस खालामनांबाय बे दिफेन बर'मोनहा बुंबाय जे माने एखेबारे बे दादागिरिमोन गुन्दागिरिमोन थाखा फैसा लुथिनानै जाग्रा मानसि नै गावथारनायजों अननाय जाबा बेखौ जे माने माबानांगौ प्रतिबाद खालामनांगौ खालामाखिसै गाज्रिसो माने बिराद मुं सुनानै बिसोरखौ माने बुथारनायखौ जास्टिफाइस खालामना गारबाय होमब्ला बे जाथिया बोरै मोजां जानोसै फिसा फिसौ दाय नागिरनानै गावथारब्लाबो बुथारब्लाबो जों रावबो रिएक्सन खालामनो रोङा दुखु मोननाय फोरमायनाय गैया होमब्ला बे समाजा मोजां जागोन जाया जों समाजा बेखायनो जों दिनै गोख्रों जानानै जों आवगायनांगौ गोख्रों जानो आवगायगोन आंखौथ' बिराद दाय होदों बिसोरखौ माने माबानायनि थाखाय दावराव दैख्रोम नाजारिया थंबा सिखावजों लोगो
हाग्रा सिफायग्रा लोगो होनलाबोग्रा एखेबारे बेबायदि बुंलादों ससियेल मिडियायाव बे अनेक बुंनो आरोखि खिन्थु आं बेखौ फरमा खालामा न्यायनि थाखाय जों मावनांगौ आरो गोरिब गुन्द्राफोर खैफोद जादोंब्ला जों बेखौ सहायनांगौ बयबो मदद नांगौ जों बेखौ लुबैयो दा दिनै फेरेंगा जाहा बसुमतारी इमा खम बुंदोंमोन आंसोलायनो थंबां सिखाव दावराव देखायमा थंबां सिखाव नायनायसै नों गावहा बेसेबां थंबां खावदों बेसेबां थंबां खावनायाव हमजादों फेरेंगानि जोबासो ट्राक कि ट्राक थंबां खावनो लांबाय माबाजों एखेबारे मा होनो बेखौ हन्डाजों हाबाय दा हमजानायफ्रा फेरेंगानि जोब बिनि एनजिअ मावो दा गावस्रा बिराद गिदिर गिदिर थंबां खावनानै फाननानै माबायो खौसे थाखा मायो नै गोरिब गुन्द्रानि न'खर हेमन्तल' बेखौनो गावथारबाय थंबां सिखावनाय बेसेबां अननाय बेनो माखाय जों ओंखायनो जावलेल' बुंदों बेबायदिखौ जों जायगा होनो नाङा प्रतिबाद खालामनांगौ आरो बे फेरेंगा बायदि मानसिखौ जों जायगा होनो नाङा बेखौ फेजेनथारनांगौ बेबायदि मानसिया लिडार जायोब्ला जाहाथे सेस जागोन जों बुंबाय थादों दा दिनै बे बुंनायजों दिनै बयनिबो मोदै थरथिं जानायखाय गाबनाय दुखुनि मोदै बेफोर दिनै अभिसाब जादों फेरेंगानाव दिनै मोननै समस्ति जों दारायदों बे बावखुंग्रि आरो माने माबायाव निसिमायाव दा मोननैयाव जेनबाय बे जेननाय खारना बेनो नै बे अनजुलिमोननि मेगननि मोदै बे फिसाफोरनि माने दिखार गोनां जायनाखि माबा भबिष्यत बेसोरनि माबायानो साव नांदों बेनाव जेनबाय बे दिनै आरो जों जायगा होनना बिदिखौ आरोखि फोजोबथारनांगौ आरो आं दिनै माने लुबैदों अनजुलि नार्जारिनो जों जायनाखि सहायदों बे साफिसियेन्ट नङा जथेस्थ' नङा आरो जोङो आं खावलायगोन जोंनि बिटिसिनि मानगोनां चिफ हाग्रामा मन्दिर बिथाङा जाहाथे एसेबाबो नायो अनो आरो अननांगोन आरो जों बेबायदि दुखुथियाफोरखौ जों माने सहाय होनांगोन होमब्लासो समाजा जौगागोन आं बिदि बुंनानै आं बिदाय नांबाय दे औ दे मा बुंनो सानो दिनै बाजैया आंथ' दिनै सारनिसिम आं गोजोननाय थाबाय आंनि गैयैखौ सुफुंफैनायनि थाखाय गाननाय जोमनाय आरो खम्बल आरो फैसा एसे होफैनायनि थाखाय गोजोनबाय आंहा दिनै थाइसेबो फैसा गैयामोन रावबो बिदि नायफैयाखै नेयाखै फैथ'वाखै आं दिनै बिराद सानसे दुखु आं दिनै दुखु समाव आं बिदि मोननानै सारनिसिम गोजोननाय थाबाय गथ' सानैबो लोमजानायमोन आं नायनो थाखाय फैसायानो गैयामोन दिनै सारा आंनो होफैबाय आं गोजोननाय थाबाय थैजासे सारनिसिम आरो आं आगोलावबो मोननांगौखौ मोनासै आङो